사통 हियाव जे हको तैसा हाथि उरेलि खजनाय आव बेलेखिनो सुमुं गाहाम नंनि निउस मिडिया चेनेल लोकनो हामबाया पारो जों नायदि गोदोक मा सालनिसिमि 70-75 बसर लायदो राजनीति थुंलाय मांथिलेमान बुखुबाय सिमि आगिनि जराव तो जों नुखा चिनि हाकमा मानि रक बाहायनो बुखुबाय कग्रिजागो खेनो जों मानखा नै तंथकलायो फियाबा बुखुबाय सिमि इयावै बुबाग्रातिनि इंडिया गभर्नमेंट बाय एग्रीमेंट खलाय तुबै फायका जे चिनि दफाव किसिसा पानो परमानेंट सल्यूशन नि बागै चिनि अजगा गोबांमा मानथाय सकथायनि कक दंगो बुसकांनि सालो हायपानो चिनि सबा थागै थागियाको चिनि सबा थे बुसकांव सगागै दंनाय फियाबा आ सबा गप्लाय नि सबा खलायनानि सिगां अतरनि सबा खलायनानि सिगां बुबाग्रा जोंबाय कायसे लाइ बुमाओ जे इंडिया गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट बाय खाय जे एग्रीमेंट माने आ एग्रीमेंट फानो बुबाग्रा खलाय तु बुग्राखा हेनै सिं खातंगै तिनि अजागाव चिनि गोबांमा बुमा बदल लक चिनि गोबांमा सिकला रक गोबांमा चाक्रा रक बर तंगो बर तिनि जतन अर पालखे फायै जों अर बुबाग्रानो हामबाया फालायखा इंडिया गभर्नमेंट न हामबाया फालायखा स्टेट गभर्नमेंट न बसुन हामबाया फालायखा लेखनो हामबाय साचों थांनाय रगो थांनाय सालरगो बनुखा जे I-50 तंमानि जरावो जे बरंनो राइटिंबो माया कसमनि सकांनो मांखा नै सिरिक लायमने अबिसिंतो ताबो बुबाग्रा राइटिं बायखे तुइ फेके निने फाइचंतो बुबाग्रा न ताम हामबायदे आबो बेलायखिनो सानानि तै कक सिकरि माहाय कलायो जे बुबाग्रा सकांगो साका हम पहले की जैसा IPFT के जैसा हम दुका तिप्रासा के संग दुका नहीं कर सकता है ने बुबाग्रा सराय साजक तो मुझे बुखुबाय कक तो गोबांमा बरक न रिउइ मानो फियाबा लिखित आकारे रिमाने हिंगाके आबो कक केर तो गियांगि थांगो तामो हिंगाके बरक लिखित रिउइ हुनपानो बसकांनि सालो बरक फेम लगै तनि आबाहाय कक इंगियांगि फानो मानो बरक खा हामबाय जदिनो रिउ हुनके इमप्लिमेंट दाक्तिनो खलायानो ताय आबन बागे बुबाग्रा नो स्पेशली हामबाय मारि कुकमानि कारण हिंगाय बुबाग्रा जे कक रिमानि ककनि मतेनो सामुं खलायो गुबुननि नेता हाय चिनि बुबाग्रा इंगिया बुखुबाय थाइसा कक सावो सामुं बाय कायसा खलायो आबाहाय इंगिया बुबाग्रानि हिंगाय कक बाय सामुं बाय बेलायखेनो गोदालजाक आबनि बागे बुबाग्रानो हामबाय मारिवो ताय चिनि नंनि चेनेल नि बिसिंति चिनि बरक नो अकक नो गसारना मुसुंनाय सकांगो एग्रीमेंट करै बादे जोंनो मानखान सामाबाय जों बेलायखेनो अबार खातुं लायखा आबुनि अजरावबो बुबाग्रा एग्रीमेंट खलाय तुबै फायका आबनि बागे जों बुबाग्रानो हामबाय याफारु स्टेट गभर्नमेंट नो इंडिया गभर्नमेंट नो हामबाय याफारु हुनपानो ताबुबो आसुककेनो याकतालै ता खातुं लायखुदि तांगि हिंगाकै चिनि जरा तंखो चिनि आबो एग्रीमेंट माने आ एग्रीमेंट नि आबनो बुफुरतेसे इमप्लिमेंट खलायजाक माने परेओ सय केनो इंडिया गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट चिनि तिप्रा दफानि कामी आमचाय तै चिनि हा दफानो तुयै चिनि कक न तुयै जेफोर सय के सामुं कांकुनाय आफुरु जों बेलायखेनो तंथक जाथकैनो आफुरु जों खातुं लायनो आबनि सिगां जों किसिसा खातुं हमपानो किसिसा तंथक हमपानो आसुक लायै याक लायै नरकता खातुं लायखुदि नै आनि व्यक्तिगतनि होइते आबखाय कयमु ताकेजा सुंना मुजुंगा सुं साइमानो किजा ससिन तिप्रा सारक आगिन सुमिनो बुबाग्रानि ओ डिमान्ड न केबेंगै फाइनाय हनि सिलिजागै दनाय र ताबुकै साइ दंगा बुबाग्रानि एग्रीमेंट पि फेमान जागावो तिप्रा सारनो जेकुनो मानथानि जागावो सबा खाइनान थानिनिवो ताबु खाइमांला खानै अजा काइसा सिजाग रक दंगनै ओ देहाके कक आवे मुङै दंगा आबो ताम सनाय आबरक न हंगाकै सिउइ दा साबरक ना सियाउइ दा सा साइबिया ओ जागावो प्रोसेस चलि तंगमानि जागावो तिनि बन आ जागाव ते काइसा कक तिनि 6 मास नि बिसिंगो कुनो अबहाय आन्दोलन खलाइमाया हंगाकै अब पार्टिकुलार तिप्रा मथनो सिमि सामानिया ओ तिप्रा हावो जे तंनाय रक जे कुनो बदल फान उंथों बरक बो आबहायके कुनो अबैध बाबे खलाइमाया माने आ ककसे चिनि लिगेली जे जागाव नांमानि सबावो जों तांगै खलाया तंनायबा लिगेल बाय इलिगेल नि कक आलादा बेपार तंगो आ जागा बुजिनाय निथों मेन कक हंगाकै केबेंनाय बर रकनि बागै बंनि कक थाखलाया आंगाबनि कक काइसा सानानै मुसुंगो काइसा बर रक बुसकांनि बरक न ताताल सानामनानै मुसुंनाय सब समय तंगो हुनो अब आं काइसा कतमा सामा हेकेन मा सासिनो कतमा न अब बरक खरकसा तकसा मासा उंकलग तनिवै ततरावा हेके याग्रिवै बसावो बुसकांनि बरक बजासकेबान ताताल खलायनानै आचा आनि यागनि उंकलग तंनाय आ तकसा कथांदा कथै बुसकांनि बरक जदिनो साका अ तकसा कथांसि ब्लान साकाय बततरा मेरि बुथारै फुनुंनाय इगल तकसा कथैसि ब्लानि कक ताताल इका जदिनो कथैहिन साकांके बा ब फियोगि बिरि रहै ब सानाय जे बिकनिनि कक ताताल सिब्ला अ तकसा कथांसि ब्लानि फियोगि नै आबन बागै बुबाग्रा जेसेकपानो सामुं काहाम खलायथों बरक बुबाग्रानि काहामनो नायतुगिया बुबाग्रानो बजागाव ताताल खैमान बुबाग्रानो बजागा हामिया साविमान बुबाग्रानि सामुं काहामो बजागा बाहायके केबेंगिमान बरक आबो मांनो साइथुइ दंगो फिया
a borok bujidi a borok ni bagi bo soba a borok ni besabuti ni bagi a borok ni tinang ni bagi bo bubagra o sanmung no sani tongo bubagra o soba no khlai tongo tai o tabuk ni je khanangai samung tang tonai tiprasa rok bo borok ni bagi bo soba khlai thango borok no kaitor nakartheng sini o tiprasa rok bo nakartheng borok ba hamnani phaising o saitok situng akok sikasar na mujung hambai